पकेट जयनिं हाबाफारि लानायनि गेजेरजों मा फोरमायथि, मा बुङो? गमामायैनो बियो पकेट जयनिं। कंग्रेसनि थाखाय जोङो हालोम हैलोम रायजो राजानि फैसाखौ थगायनानै थाइसे थाइनैजों बुरखायनानै बेबायदि गुरलाब गुरलाब जोङो जयनिंखौ जोङो सानाखै। जोङो खोब इक'न'मिक्स, बे हादोरा अर्थ बेबस्थायाव गोग्लैसोनानै दङ, बे हादोरा गेस टेंखि बायनो हाला, बे हादोरा दालि संख्रि फानलु बायनो हाला, गाइखेर बायनो हाला, गासैयावबो GST बानायनानै होजोब्बाय। दा बेखायनो जेसे हायो एसे खम खरसाव रायजो राजाखौ सिबिनो थाखाय, हादोरखौ सिबिनो थाखाय जोङो दिनै नैबे बेंटल सरि अन्थाइबारि बेंटलनिफ्राय जोङो बे पकेट जयनिं प्रग्रामखौ जोङो स्टार्ट खालामबाय। दिनै आङो खोब गोजोननाय मोन्दों। बे चिरां जिल्लानिनो आंजों दङ गाहाय नेहाथारि फंबाय अमिय' आरो बे ब्लकनिनो आफादगिरि फंबाय एनस आरो बे गामिनि खाथि खालानि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय बिथांमोनहा दिनै दले बले जोङो बिथांमोना कंग्रेसआव हाबनायखौ नुनो मोन्दों। आङो APCCनि जानानै गासै रायजो राजानिसिम बिथांमोनखौ बरायदों जे बिथांमोना दिनै कंग्रेसआव हाबबाय। कंग्रेसनि जानानै बिथांमोना हारि आरो हादोरखौ सिबिसिगोन। ओंखायनो आंहा खोब गोजोननाय मोन्दों। आङो बेखौनो बुंनो सानदों, दिनै बे पकेट जयनिंआ जोङो आनलाइक UPPL, unlike BPF, बिथांमोना हालोम दैलोम 1 लाख 2 लाख पेन्देल बानायनानै खुंनायाव रायजो राजानि थाखाखौ दैयाव बाहायनायनि अनगायै जेबो गैया। दा जोङो बे जास्ट स्टार्टिंल'। जोङो बे चिरां जिल्लाखौ जोङो टारगेट खालामदों, कमप्लिटलि चिरां जिल्लाया 2026नि सिगां बे कंग्रेसनि मोनसे गेदेरथार आद्दा जागोन। खारन बे चिरां जिल्लाया बेखौ बुजिबाय जे मोनसे समाव आन्दलन होनबानो बे चिरां जिल्लानिफ्राय गुरलाब गुरलाब रायजो राजाफ्रा गिदिर गिदिर गारि मथर लानानै "No Bodoland, no rest, divide Assam 50-50" होनग्रा, प्रमद बर'खौ सान्दुं अखा मदद होग्रा बे ओनसोलनिफ्रायनो थाङोमोन। नाथाय प्रमद बर'आ जेब्ला गावनि गादिनि थाखाय, गावनि CM पदनि थाखाय बिजेपिजों RSSजों बिथाङा जेब्ला सुक्ति खायो, बर' हारिखौ फाननानै, बर' हारिनि दाबि दाबाखौ फाननानै, बड'लेण्डखौ फाननानै, बिथांमोना गोसोआव खोब दुखु मोनबाय, बिथांमोना गोसोआव फोथायनो गोब्राब मोनबाय। बेखायनो बिथांमोनहा दिनै UPPLखौ फोथायनो गोब्राब मोनदों आरो बिथांमोना UPPL नागार नागार दिनै, BPF नागार नागार दिनै कंग्रेसआव दले बले फैजेननो हमबाय। बुंनो थाङोब्ला नोंथाङा मोनसे समनि बा मोनसे समावहाय बड'लेण्ड आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय बिराद सोमावसारनायाव बाहागो लाबोदोंमोन। दिनै मानो बेखौ गारबोनानै कंग्रेस दोलोआवहाय हाबनानै खामानि मावलांनो सानदों नोंथाङा? नोंगौ, बाथ्राया बयबो बेखौनो सानदों जे गर्जन मुसाहारिया मोनसे समाव जबरदस्त आन्दलनकारिमोन, NDFBजों सेर सेर थाफानानै, एबसुजों लोगोसे लोगोसे थाफानानै दिनै नोंथाङा आन्सलिक दल UPPL, regional दल BPFखौ नागारनानै कंग्रेस मानो खालामदों? खार'ना सिम्पोल। रायजो राजाफोर, आं नोंथांमोननो दिनै खोन्थानो, दिनै नोंगौ, हाग्रामा बिथाङा बोलोगोरा मासे मैदेर बादिमोन। मैदेर मावनो हायै मा दङ? फ्राय गासिबो खामानिखौ मावनो हायो। नाथाय दिनैनि पलिटिक्सआव, दिनैनि थासारियाव जोङो नुबाय, हाग्रामा बिथाङा जेसेबांखि गोसो गुवार, जेसेबांखि गोसो गेदेर, जेसेबांखि मोजां मानसि जाया मानो, नाथाय बिथाङा बिजेपिजों मैदेरनि आथिङाव, उननि आथिङाव लहानि जिनजिजों खाजानाय बायदि हाग्रामानि थोंसे आथिङा खाजानाय। दा बिथाङा जेखि साना, जेखि मावनो लुबैया, हारिनि सिबिनो सानब्लाबो बिथाङा दिनै बिथांनि साननायफ्रा जाफुंला। आखायनो दिनै BPFआव अर्थात हाग्रामाजों थाफानानै जे माबा मोनसे हारिनि हाबा मावनो हागोन, बड'लेण्डनि सिमां नुनो हागोन, आं बेखौ सानाखै। फारसेथिं दिनै UPPLजों आं मानो थायाखै? खार'ना बेनो, दिनै प्रमद बाय बिथाङा जों ज' ज' आन्दलन खालामदों, ज' ज' कर्ट कासारि गादों, ज' ज' नेसनेल हाइवेआव जोङो गारि होबथादों, जोङो ट्रेन होबथादों। आरो बिथाङा बुंदों गिलौ बालौ गावनि हब्रा हब्रा गारांजों जे जिबनाव आङो दिनै मा मन्त्रि, मा EM, मा MCLA, आङो गावब्राबो जाया बड'लेण्ड मोनाबा। नाथाय मैया दाखालिसो तामुलपुराव हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा प्रमदनि सिगाङावनो आरो दिनैनिफ्राय बर' जाथिया, एबसुआ बड'लेण्ड बिला, बड'लेण्ड मोनला, बड'लेण्ड जाला जेब्ला होनो, बिथाङा जेबो होनाखै। दा आं मिथिबाय जे प्रमद बर' बिथाङा 10 बोसोर बिजेपि, RSS अर्थात हिमन्त बिश्व शर्माजों सुक्ति खालामदों जे नोंथांमोना आंखौ BTR सालायनो होनांगोन, आंखौ BTRनि CM बानायगोन, बेनि रिटार्नाव नोंथाङा आंखौ सोबायो ना, जोयो ना, बुयो ना, सावजायो। ना एवजायो बाहाय प्रमद बर'आ जेबो बुंनांगौ गैया। अर्थात प्रमद बर'आ बर' हारिखौ फानबाय, आन्दलनखौ फानबाय, बर'नि आन्दलनखौ फाननानै दिनै बिथाङा CM जादों। बावहाय गर्जन मोसाहारिया UPPL जों थानानै अर्थात UPPL जानानै आंहा बाहाय गोजोननाय गैया। बेखायनो आङो दिनै उदां दाव आङो कंग्रेसाव फैनानै धर्म निरपेक्ष गणतान्त्रिक बे भारत हादराव दिनै 75 बोसोर जाबाय। नैबे 15 बोसोराव उदां भारतआ बे उदां भारत 75 बोसोरनि गेजेराव कंग्रेसानो सासन खालामदों इन्डियाखौ 53 years 53 53 बोसोर कंग्रेसानो सासन खालामदों। भारताव मा जादों मा जायाखै, गिदिर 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 इउनिभार्सिटि, गिदिर गिदिर IIT, IIM आरो बेबायदिनो गिदिर गिदिर माबा मेडिकेल कलेज जा जानांगौ दिनै कंग्रेसानो बानायदों। आखायनो आंहा कंग्रेसाव हाबनायाव कंग्रेसाव जानायाव लाजिनाय गैया, बरंस' गोगानांगौसो दङ। बेखायनो आं दिनै बर' आंनि बिदा फंबाय आइ आफाखौ दिनै आखाइ गुरै आखाइ खबजबनानै खावलायदों, नोंथांमोनाबो दले बले कंग्रेसाव फै, जों हारि आरो हादोरखौ सिबिगोन आरो बेजोंनो जोङो सानसे बड'लेण्डखौबो मोनफुंगोन। मा नोंथाङा सानो नामा प्रमद बर' बा UPPL सोरखारा बिजेपिनि सावख्ला बायदि जानानै दङ? प्रमद बर' UPPL सरकारा बिजेपिनि सावख्ला खाथार एखेबारे कन्ट्रेक्ट खालामनाय। कन्ट्रेक्टआ बेनोमोन जे आंखौ गभर्नमेन्ट दाहोदो, नोंथाङा मा लाङो लां आंनिफ्राय। हा बिदिनो 16था डिपार्टमेन्टखौ हरबाय, गासिखौबो हरजोब्बाय, जेबो गैला। आरो गाबोन समफोर जुदि 6था जनगस्थिया ST जायोबा प्रमदा मा बुंगोन? प्रमदा जेबो बुङा। आरो 6था जनगस्थिया जुदि ST जाबायबा हमनानै लादो नोंनि बे बड'लेण्ड बिनायनि सिमाङा सिमाङैनो थाबाय थाबाय आरो बिब्लाबो मोनब्लाबो जेबो लाब गैखाला। दा खोब गाज्रि एक्सुवेलि सावख्ला सरखार। प्रमद बर'आ मोजां बेगदार नङा, बिथाङा दिनै बर' हारिनि बेगदार जानानै रायजो राजाया सानदोंमोन बिराद मोजां बेगदार, नाथाय बिथाङा आखिजोंबो जोसनहोयो आगदाजोंबो जोसनहोयो, खालि जोसनोल' प्रमद बर'खौ। आखायनो दिनै प्रमद बर' बिथाङा आंनि मथे बियो एक्सुवेलि सारेन्डारसो जानांगौ, आरो नङाब्ला हाथाराबा बिथांमोना UPPL आरो BPF जों ज' जानानै एक्सुवेलि गभर्नमेन्टखौ दानांगौ। गोबां मानसिफोरानो बुङो UPPL BPF ज' जादों, जेनेबा बर' हिसाबैथ' आलदा आलदा जानानै दङ, ओमफ्राय ज' जायोब्ला बिजेपिनिफ्राय प्रमद बर' बा हाग्रामाखौ गोबां मानसिफ्रानो बुङो सासे नङा सासे बिसोरखौहाय खानानै दोननाय बायदि खालामगोन, आरो बिनि सायाव मा बुंनो सानो? बिदि नङा, UPPL आरो BPF आ दिनैनि दिनाव आं जुदिअ कंग्रेस, आं हारिनि ग्रेटार इन्टारेस्टआव बुंनो सानदों, बाहाय दोनखोमानाय आरो बाहाय जेबो फाजानाय गैया। आं बेखौ गियाबो, सोर पावाराव फैयो सोर पावाराव फैया आंहा बेजों फाजानायबो गैया। जोंना slow and steady wins the race कंग्रेसना, आरो जेरोखोम माबा खुसुंजों सेसाजों दावहा नांनाय बायदि जोबनायाव खुसुङासो देरहाहैदों। दा कंग्रेसा बेबायदि, आरो जोङो रावनिबो राजा जानायखौ बाहाय खुनु फाजायाबो हिंसाबो जाया। बर'नि ग्रेटार इन्टारेस्टआव आं बेखौनो बुंनो सानदों, एक्सुवेलि UPPL आरो BPF आ जुदि दिनै ज' जायोबा बिथांमोना बिजेपिखौ जोगारनो हायो, आरो बेनिख्रुइ देरसिन हाथियार दिनै जेबो गैया। खारन बिजेपिखौ नोङो फार्स्ट फैसाबो फोथायनो हाया। बिजेपिया दिनै ट्राइबेलखौ जाजोबगोन, बर' हारिखौ एवनानै सावनानै जागोन। मानो होनोबा दिनै हिमन्त बिश्व शर्माया दिनै सासे एसामिस सभिनिस्ट, बिथाङा गावनिखौल' सानगोन। बिथांमोना बोरै आसामखौ रैखा खालामनो बेखौसो जिंगा सिबाय थादों। दा बेखायनो NDB खौ फोजोबनो हानायाव, एबसुखौ फोजोबनो हानायाव, BLT खौ फोजोबनो हानायाव हिमन्तआ गोजोननाय दङ, आरो बावहाय बड'लेण्डनि बाथ्रायाथ' गोजान। दा बेखायनो हारिनि ग्रेटार इन्टारेस्टखौ नायोबा एक्सुवेलि प्रमद बर' आरो हाग्रामा बिथांमोना ज' जानानै एक्सुवेलि BTC खौ सालायनांगौ, अब्लानो माबा BJP हारसिङै गोजान जागोन आरो बर' हारिया एटलिस्ट मोनसे रोखोमनि रैखाथिखौ मोनगोन। बे एखेबारे 100% सियर। आरो बेखौ जुदि खालामाबा, बाहाय जुदि एसे कमप्रमाइस खालामलायाबा, सानैबो जुदि एसे आखाइ फोलावलायाबा बर' हारिया खैफोद, आं बेखौ मिथिगौ। मोनसे आउट कुइसन, साननैसोनि उनावनो दिल्लीयावहाय बनसुनिफ्राय रेलि होनो थांदों आलादा बड'लेण्ड सोरजिनि थाखायनो, बिनि सायाव मा बुंनो? आंबो सानदोंमोन सासे आन्दलनकारि हिसाबै UPPL आ गभर्नमेन्ट दाथों, सोरबा NDFB नि फेरेंगा बिथांमोनहा, सोरबा NDFB नि सावरायग्रा बिथांमोनहा, सोरबा NDFB नि गबिन्द बिथांमोनहा बा लरेन्स प्रमद बिथांमोनहा गोबां बोसोर आन्दलन खालामबाय, सरकाराव थाथों, सरकारखौ सालायथों, आंबो सानदोंमोन। गोबां BTR नि दफाफोर जाफुंनांगौ होनदों बिथांमोना, आंबो बेखौनो लुबैदोंमोन। नाथाय दिनैनि प्रेजेन्ट सिटुवेसनाव बर'नि थासारिया ओरैबायदि खैफोद गोनां, ओरैबायदि खैफोद गोनां। दिनै 16था डिपार्टमेन्टआ दिनै आसाम गभर्नमेन्टआ लांबाय, थारमाने बै समनि गोदोनि जे अबस्था, बे अबस्थाया फैफिनसिगोन। हा हुनि बेलायावहाय, अफिस आदालतनि बेलायावहाय, रावनि बेलायावहाय दिनै जोंनि BTC नि गोबां नान प्रभिन्सियेलाइज स्कुलफोरखौ दिनै आसाम गभर्नमेन्टआ होनदों बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय गैला, बेखौ सरकारि खरन खालामनाय नंला, जोङो बेखौ बाद होबाय। दा गोबां खहा दङ। दा बेखायनो आं सानदों नोंगौ जोङो। आन्दलनकारिफोरनि इन्टारेस्टआव बिथांमोनखौ सनमान होनानै 5 बोसोरखौ जोङो नेनांगौ आंबो सानदोंमोन। नाथाय UPPLनि जे गोहो गोलोन्दां दिनै दैदेननाय, प्रमद बर'नि जे गोहो गोलोन्दां राजा इरागदावनि सासन, बेखौ नायोबा इमिडियेटलि दिल्लीयाव थांनांगौआ नंगौ। आङो दिनै बनसुखौ, आङो बनसुनि मेम्बार नङाब्लाबो आदा सानसुवामोननि टिमाव गैयाब्लाबो आं आसा खालामो बिथांमोननि दिल्ली जात्राया साक्सेसफुल जाथों आरो बे जागायजेननाया मोनसे मोजां जागायजेननाय जाथों आरो बर' हारिनो फिर मोनसे मटिभेसन होथों होननानै आङो आसा खालामदों। जोङो सिगांनिफ्राय नुनो मोनो जे बर'नि जिथुनाखि आलादा आलादा रायजो सोरजिनि दाबि, बे दाबियाव खौसेयै बा हारि खौसेयै हिसाबै मालाबाबो डिमान्ड खालामनाय जायाखै आरोखि। आरो दाबो एखे नुदों, दाबो आलादा आलादा बेबायदि जानाय नुदों। बिनि उननि फिथाइया मा जागोन, रिजाल्टआ मा जागोन? बर'आ मोनसे ओरैबायदि हारि, गावनि आथिङाव गसंनो हायै हारि। बर'आ हारि हिसाबै गरिबानो बांसिन, माहाजोना साफा सानैल' दङ। दा बेखायनो जोंनि न'खर दानाय, जोंनि समाज बेंनायनि परिबेसा खोब लरग' लरथ' आरो एक्सुवेलि दुरबल। दा बेखायनो बेबायदि थासारियाव हारि हिसाबै खोब गिनांगौ आरो। जोङो थाइसे थाइनै थाखा नुब्लानो, 100 थाखा, 500 थाखा, 1000 नुब्लानो जोङो गासैखौबो बावजोबो। दा बेबायदि सेन्टिमेन्टखौ लानानै नोङो हारि सिबिनो हाखाया, हारि सिबिनो हाया। आं बेखायनो बेखौसो लुबैदोंमोन, जायफ्रा दिनै हारिनि सेन्टिमेन्टआ बिथांमोननि खर'आव हाबबाय, जायहा दिनै मिथिगौ जे बर' हारिखौ फोथांनोबा खोब खस्थ' खालामनांगौ, जायहा दिनै मिथिगौ जे बिथाङा दिनै हारि सिबियाब्ला गाबोननि इयुना आरो गाज्रिसिन जागोन। आं एटलिस्ट बे बिथांमोनखौसो लुबैदों गसंथानो थाखाय। जेनहां जेनहां मोनब्लानो खारदोलै होनग्रा बे अयभासखौ आं गारजानो लुबैदों। दिनै प्रमद बर'आ बेखौनो खालामदों, मिथिगौ बियो गावनि मावनाया गाज्रि होननानै, थेवब्लाबो मानो आखाइ हमखो बिजेपिजों? दिनै हाग्रामा बिथाङाबो मिथिगौ जे आं मावनो हायाखिसै, आं मावनो लुबैदोंमोन, मानो बेबायदि फरजायाव लाबोखो? बिथाङाबो जेब्ला पावाराव दंमोन, बड'लेण्ड जाया, बड'लेण्ड मोना, बड'लेण्ड नाङा होननाय। दा बेफोर जोंनि लिडारफोरनि माखासे आखु। दा फंबाया जेरै सोंदों जे जोङो मालाबाबो खौसेयै बड'लेण्ड बिफेराखै। पिटिसिया बिब्ला एबसुआ जेङा गसङो, एबसुआ बिब्ला पिटिसिया जेङा गसङो, आरो एबसुआ बिब्ला बिएलटिया जेङा गसङो, बिएलटिया बिब्ला एबसुआ हेंथा जायो। दिनै बनसुआ बिनो नागिरदों, सोरबाया हेंथा जादों। बे जोंनि बै समनिफ्रायनो मोनसे जोंनि बर'फोरनि गेजेराव सोमजिनाय मोनसे गाज्रि मोनसे आत्मा। दा आं बेखायनो खावलायनोसो नागिरदों, पावाराव थानायखौबो जुदि बनसुआ गमा मायैनो बड'लेण्डखौ बिनो थांबायबा बिहैथों, बेबायदिसो आरो। खारन बड'लेण्ड मोनोबा आंहाबो मोजां जागोन आरो जोंनि इयुननि फिसा फिसौनि थाखाय मोजां जागोन। दा बेबायदि आत्माखौ लानानै जोङो आवगायबोयोब्लासो जोङो बड'लेण्डखौ मोनगोन। नङाब्ला सासे बियोब्ला सासे हेंथा जायोबाथ' बेथ' साधारन एखेबारे गोसो थौले हारि अनफावरि नङैफोरनि मोनसे सानस्रिसो बेयो। जुदि हारिखौ सिबिनोब्ला जोङो माखासे जिनिसखौ बावगारनांगोन, माखासे जिनिसखौ जोङो सेक्रिफाइस खालामनांगोन। बेखायनो आङो होनबाय थादों जे बर'फ्रा जोंनि साननाय हनायखौ सोलायनांगोन, मावनाय दांनायाव गोसो होनांगोन, बेफार बानिज्यखौ गोसो होनांगोन आरो फरायनायखौ गोसो होनांगोन। गोदोनि एखे सेमथा लेमथा हलार भाइ मला एखे साथ्रफोरखौ लानानै रायजो राजा एखे लैहोर लैहोर गिरजाब गिरजाब आन्दलनखौ जोङो खालामनाय नङा। एबारनि आन्दलननि स्टाइला एसे आलादा जागोन। दा बेखायनो इन्टेलेक्सुयेल बर'फ्रा मा डाक्टार, मा इन्जिनियार, मा अफिसार, जेखि केटागरियाव थाया मानो बड'लेण्ड बिनायाव टेकनिकेलि नोंथांमोना मदद होयोब्लासो बे बड'लेण्ड दाबिया जाफुंगोन, नङाबा जाफुंनाय नङा। ओरैनो बिनायनि नामाव बिनायल' जागोन। Thank you.